हेलो लोगोफोर बड'जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ जोबोर मोजां खौरां लाना फैदों नोंथांमोननि थाखाय बेनो जाहैबाय इन्डियान आर्मिनि अपेन रेलि नोंथांमोना इन्डियान आर्मियाव एप्लाइ खालामनो हासिगोन बेनि डेटआ गासैबो ओंखारजोब्बाय आरो लोगोसे नोंथांमोना एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनो हागोन जानुवारियावनो क्लास 8 पास जानायनिफ्रायनो एप्लाइखौ खालामनो हागोन बे जाहैबाय एआर जरहाट ज'नि नोंथांमोना आसामाव एप्लाइखौ खालामनो हासिगोन आरो रिलिखौ नोंथांमोना होनो मोनमारसिगोन गोबाङानो नेगासिनो दंमोन इन्डियान आर्मिनि अपेन रेलि बा एप्लाइआ माला सोलिगोन होननानै गोबां कुइसन खालामदोंमोन बेनिखायनो नोंथांमोननो लेटेस्ट भिडिअ खालामबाय बिनि अफिशियेल नटिफिकेसन आउट जाबाय नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो आरो गोदान फैदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबावथार आरो फैबाय थानाय समाव नोंथांमोनाहाय आपडेटखौ मोनबाय थागोन इन्डियान आर्मिनि लोगोसे गोबां टाइपनि जब दा आं फैबाय अफिशियेल पेजाव फैखाबाय नोंथांमोनाहाय बेवहाय लेटेस्ट रेलियाव नायब्ला नोंथांमोना मोनगोन आं दाखालि बावै मोनसे इन्डियान आर्मिनि भिडिअ खालामनायाव नैबे लेटेस्ट रेलियाव जेबो नटिफिकेसन फैयाखैमोन जास्ट फैदोंमोन माखासे त्रिपुरानि फैदोंमोन दा नैबेहाय नोंथांमोना नुबाय आसामनि थाखाय बेवहाय नुबाय बेनो जाबाय एआर जरहाट बे जाबाय नोंथांमोनाहाय बेवहाय नटिफिकेसन डाउनलड खालामनानै गासिबो डिटेल्सखौ बेवहाय नायनो हागोन दानिया नोंथांमोननो अफिशियेल नटिफिकेसन देखायखानोसै आं डाउनलड खालामखाबायमोन नोंथांमोना नायलांबाय थादो नैबे जाबाय लोगोफोर अफिशियेल नटिफिकेसन दानिया बेवहाय माखासे कन्डिसन दङ बे जाबाय आपार आसामनि रेलि लोगोफोर आपार आसाम लवार आसाम बेबायदि माखासे जनखौ राननाय जायो नोंथांमोना मिथिखागौ जायफोरनाखि इन्डियान आर्मियाव एप्लाइ खालामबाय थायो दानिया बेवहाय आं गासैबो डिटेल्सखौ होगोन नोंथांमोना भिडिअखौ धोर्ज हमनानै नायलां फार्स्टआवनो आं नोंथांमोननो बुंबाय बे जाबाय आपार आसामनि एबा एआर जरहाट ज'नि नोंथांमोना मिथिगौ आपार आसाम लवार आसाम थायो दा आपार आसामाव बबे बबे डिस्ट्रिक्ट गोलैयो नोंथांमोननो गासैबो डिटेल्सखौ होगोन दा बेवहाय गोग्लैगोन डिस्ट्रिक्टआ जाहैबाय लोगोफोर नायदो बेहाय जरहाट दङ तिनसुकिया दङ डिब्रुगड़ दङ गलाघाट दङ शिबसागर दङ चराइदेउ दङ धेमाजि नर्थ लखिमपुर आरो कार्बि आंलं बेफोर डिस्ट्रिक्टना बेवहाय एप्लाइखौ खालामनो हागोन आरो नोंथांमोननि रेलिया जायगा नैबे मारियानि होननाय जायगायाव जागोन लोगोफोर एबा मरियानि होननाय जायगायाव जागोन दा बेहाय नोंथांमोना अनलाइन एप्लाइखौ खालामनांगोन 25 डिसेम्बर जानाय लोगो लोगो एप्लाइखौ खालामनो हासिगोन आरो बिनि एप्लाइनि लास्ट डेटआ 23 जानुवारि 2021 सिम थागोन आरो एडमिट कार्डखौ नोंथांमोनावहाय एप्लाइ खालामनाय समाव इमेल आइडि होनायाव नोंथांमोनावहाय मेसेज हरगोन जे नोंथांमोना बिनिफ्रायनो डाउनलड खालामनो हागोन आरो डेटआ जाहैबाय 24 जानुवारिनिफ्राय लानानै 30 जानुवारिनि गेजेरावनो नोंथांमोनाहाय एडमिट कार्ड डाउनलड खालामनानै लानो हागोन आरो एडमिट कार्डआवनो रेलिया माब्ला जागोन गासिबो डिटेल्सआ थागोन नोंथांमोना बेखौ उनावहाय नुसिगोन दाना फैदो बेवहाय माखासे डिटेल्स मा पस्ट दङ जिडिआव नोंथांमोनाहाय नै जिडि दङ फार्स्टआवनो जिडि मोनदों जिडिआव बैसोआ 17 हाफनिफ्राय 21 इयार्ससिम एप्लाइखौ खालामनो हागोन दा बेवहाय माखासे डेटनि डिटेल्स दङ नोंथांमोना बेखौ पिडिएफ फाइलाव नायना लादो आं बेखौ बारा गोबाव होनला थ' हाइटआ 160 सेन्टिमिटार जानांगोन जिडिआव आरो लोगोसे पार्सेन्टेजनि खोथा दङ जिडिआव नोंथांमोना सेकेन्ड डिभिजन पास खालामथारनांगोन बिनिफ्राय 45% थाथारनांगोन मिनिमाम आरो मोनफ्रोमबो साबजेक्टआव 33 नाम्बार मोननाय जाथारनांगोन होनना बुंदों नोंथांमोना 10 पासआव बेखौ आं क्लियार खालामबाय आरो टेक्निकेलाव नोंथांमोना बैसोखौ नायदो 17 हाफनिफ्राय 23 इयार्ससिम आरो नोंथांमोना 157 सेन्टिमिटार हाइट जानांगोन 77 साइज थानांगोन नोंथांमोनाहाय बेवहाय नोंथांमोना 12 पास जानांगोन नोंथांमोना साइन्सनिफ्राय लोगोसे साबजेक्ट थानांगोन जेरै बेहाय नुदों फिजिक्स केमिस्ट्रि मेथ्स लोगोसे इंलिसाव नोंथांमोना 50 नाम्बार मोननाय जाथारनांगोन आरो गासैबो साबजेक्टआव 40 नाम्बार थानाय जाथारनांगोन दा ट्रेड्समेनाव नायोब्ला नोंथांमोना 10 पास जानांगोन 17 हाफनिफ्राय 23 इयार्स बेवहायबो नोंथांमोना क्लास 10 पास जानांगोन बेवहाय लोगोफोर आरो गासैबो साबजेक्टआव 33 थानांगोन आरोबाव मोनसे दंबावो सल्डार ट्रेडमेन्ट दंबावो बेहायबो नोंथांमोना 17निफ्राय 23 इयार्ससिम जानांगोन आरो नोंथांमोना बेवहाय मात्र क्लास 8 पास जाबानो एप्लाइखौ खालामनो हागोन लोगोफोर नोंथांमोना क्लास 8 पास जाबानो ट्रेड्समेनाव एप्लाइखौ खालामनो हागोन थ' बेनोसै लोगोफोर बेहाय माखासे दंबावो नटिफिकेसन नोंथांमोना बेखौ पिडिएफ फाइलाव नायना लादो थ' बेखौ नोंथांमोना मिथिखागौ 1.6 किल'मिटार रान खालामनांगोन नोंथांमोनाहाय थ' बेफोरबायदि माखासे इन्सट्राक्सनखौ नोंथांमोना पिडिएफ फाइलाव नायना लादो आं बारा भिडिअखौ गोलाव खालामला बे जाहैबाय आपार आसामनि दानिया जों सावरायनोसै लवार आसाम थ' लवार आसामनि दायो ओंखारथ'वाखै दा बावैनो ओंखारसिगोन जेब्लानोखि ओंखारगोन आं नोंथांमोननो भिडिअ खालामगोन बेनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आरो लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव नङाब्ला नोंथांमोनाहाय आपडेटखौ मोननाय नङा जायफोरनोखि इन्डियान आर्मियाव एप्लाइ खालामनो नेगासिनो दङ थ' नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो बे भिडिअखौ शेयार खालाम जाहाथे बयबो मिथिनानै एप्लाइखौ खालामनो हायो जायफोरनोखि इन्डियान आर्मियाव मावनो इन्टारेस्टेड दङ नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हासिगोन आपार आसामनि जुदि नोंथांमोना भिउवार्स दङब्ला नोंथांमोना डेट जानाय लोगो लोगो एप्लाइखौ खालामनो हासिगोन थ' लोगोफोर आं भिडिअखौ बेवहायनो दोनथ'बाय